ड्राग्स हेंथायै 14 नं चिरांद्वार ब्लक इउपिपिएलआ हानजा सुरदों आरो सांग्रांथि हाबाफारिबो बानजायदों। आथिखालाव लाइमोनफोरा ड्राग्स जौ आरो बायदिसिना फेग्रा मुवा बेसादफोर बाहायनाया चिरां जिल्ला भारत भुटान सिमना ओनसोलाव बारा जानायखौ नोजोर होना दिनै ड्राग्स हेंथायै 14 नं चिरांद्वार ब्लक इउपिपिएलआ हानजा सुरदों आरो सांग्रांथि हाबाफारिबो बानजायदों। चिरांनि भारत भुटान सिमना दादगारिनि गरखा बाउनाव लोगोसे बे हाबाफारियाव दादगारि एसएसबी आरो इन्ड' भुटान फ्रेन्डशिप एस'सिएशननि आफादगिरि दावन फेन्जुर आरो इउपिपिएल दोलोनि मावथिफोराबो नुजाथिफैदोंमोन। बे हाबाफारियावनो इन्ड' भुटान फ्रेन्डशिप एस'सिएशननि आफादगिरि दावन फेन्जुरा नुजाथिफैना बुङो दि आथिखालाव निसा बाहायनाया नोंथांमोननिल' जेंना नङा, बियो जोंनि हादरनिबो जेंना। बेनिखायनो जों खौसे जाना बेनि हेंथायै खामानि मावना निसा बाहायनायखौ फोजोबस्रांनो हागोन होनना आं सानो होनना फोरमायबावदों। बे हाबाफारिखौ बानजायनाय समाव 14 नं चिरांद्वार ब्लक इउपिपिएलनि आफादगिरि बिरदाव मुसाहारिया बुङो दि बिटिआरनि मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि बिथोन बायदियै इउपिपिएलनि 3 बोसोरारि जथुमा सावरायनाय बायदियै दिनैनि समाव ड्राग्स आरो फेग्रा मुवा बेसादफोरा बारा जानायलाय दिनै जों 14 नं चिरांद्वार ब्लकनि बानजायनायाव भारत भुटान सिमनानि दादगारियाव रेलीजों लोगोसे सांग्रांथि हाबाफारि बानजायदों। आज का प्रोग्राम पहले तो मैं बधाई देना चाहता हूँ कि वो चिरांग डिस्ट्रिक्ट ब्लॉक 14 का प्रेसिडेंट बिरदाव जी और उसका सब पार्टी वर्कर्स के लिए कि आप लोग ने ऐसे ब्लॉक के लिए खास की हाथीसार के लिए ऐसे एक कार्यक्रम रखा है जो दोनों देश के लिए बहुत एक कीमती और बहुत इम्पोर्टेंट सब्जेक्ट है, वो इशू है। जो ड्रग्स नशीले दवाएं उसमें क्या इससे उसके वजह से कितना बिगड़ सकता है, उसको बहुत ये ड्रग्स के वजह से दोनों देशों के लिए बहुत नुकसान पहुंचा सकता है। तो इसीलिए आज जो प्रोग्राम रखा है बहुत खास है और इसीलिए हम बिरदाव जी के और उसके टीम को बधाई देना चाहता हूं कि वो सही टाइम पे वो रखा है और हम लोग भी उसी हिसाब से हम लोग भी क्रॉस बॉर्डर के नाते वो ड्रग्स इशू क्रॉस बॉर्डर इशू है, तो इसी इसके नाते हम लोग भी इधर भाग लेने के लिए आप लोग ने जो हम लोग को न्योता दिया है, हम उसके लिए बहुत शुक्रगुजार हूँ। और आपके समय में ड्रग्स है उसको प्रोटेक्ट करने के लिए और कैसे काम करना पड़ता है? वो जो ड्रग्स फ्री सोसाइटी बनाने के लिए वो क्या सबसे ज़रूरत है रिलेशनशिप, टीम वर्क, कोऑपरेशन बहुत ज़रूरी है। क्योंकि ये जब नशे जो आ जाता है तो पहले सोचता है कि ये हमारा मामला नहीं है, ये दूसरा का मामला, वो जो ड्रग यूज़ करता है उसका ही मामला है, उसका जिम्मेदार है, ऐसे करके हम लोग बैठ जाता है पीछे। तो इसीलिए हम लोग सब आगे आके इसके लिए वो जो ड्रग्स फ्री सोसाइटी बनाने के लिए हम लोग सब के साथ काम करना पड़ेगा। जब हम लोग बोलते हैं तो पब्लिक बिजनेसमैन और ख़ास की लॉ इन्फोर्समेंट एजेंसी जैसे एसएसबी है, पुलिस है, तो उसके हिसाब से फिर लोकल लीडर्स है, सब आके एक ही साथ काम करना पड़ेगा। नहीं तो एक बोलेगा वो नहीं, वो तो कानून तोड़ने वाला है, सिर्फ कानून का काम है, बोलने से ऐसे नहीं होगा, सबके साथ काम करना पड़ेगा। आज होगा एक आप जैसे मेरे घर में हो तो एक हमारा रिस्पॉन्सिबिलिटी नहीं बनता है, वो समय के लिए सबका रिस्पॉन्सिबिलिटी बनता है। जब वो नशेले चढ़ जाता है तो सब सोसाइटी बिगड़ जाएगा। तो इसीलिए सबके साथ काम करना पड़ेगा, तब हम लोग वो ड्रग फ्री सोसाइटी बना सकते हैं। जैसे आप लोग ने मोदी जी ने स्वच्छ भारत रखा है, ऐसे ही अभी आप लोग का हिमंत बिश्व जी ने भी रखा है कि असम में वो ड्रग फ्री बनाना चाहता है। इसी के साथ हम लोग भी कोशिश करता है कि भूटान से की तरफ से भी हम लोग जितना मदद दे सकते हैं हमको भी देना पड़ेगा। हम क्योंकि ये सिर्फ इशू इंडिया की इशू नहीं है, भूटान की इशू नहीं, क्रॉस बॉर्डर इशू है। जब इंडिया का हमारा युवा लोग बिगड़ने लगेगा तो इसमें सब ट्रेडिंग होगा। जब ट्रेडिंग होगा तो एक दूसरे देश के लिए अच्छा नहीं हो सकता है कि लॉ इन्फोर्समेंट आ जाता है तो कानून के तोड़ने के बात आ जाता है। तो इसी में बहुत इस इशू से बढ़ के बहुत दूसरा इशू भी आ सकता है। तो इसीलिए ये ड्रग्स को तो हम कैसे भी उन लोग इसको ड्रग को हम अभी से उसको तोड़ जवाब देना पड़ेगा, वही है। आं नोंथांमोननिसिम आङो खुलुमनाय आं जासिबाय। दिनैहाय जोंनि बिटिआरनि चिफ आरो जोंनि इउपिपिएलनि जोंहा आफादगिरि
मानव गेदेर प्रमद बर'आ दाख्लै जोंनि UPPL दोलोनि 3 बोसोरारि जे जुथुमा बे जुथुमानि गेजेरजों जोंनो मोनसे बिथोन होदों जे जोंनि समाजाव दे ड्राग्सनि गोहोम बे ड्राग्सनि गोहोमा दिनै बारबोगासिनो दङ बांबोगासिनो दङ बेखौ होबथानांगौनि थाखाय जोंहा दिनैहाय मोनसे बेखौ फोजोबनांगौनि थाखाय मोनसे हाबाफारि जोंहा बिथाङा लानो थिनदों बे लेखानो जोङो दिनैहाय 12 नं चिरां दुवार ब्लक कमिटि UPPLनि बानजायनायाव नैबे भुटान इन्डिया बर्डाराव जा हाथिसाराव जों दिनैहाय नैबे एन्टि ड्राग्स एवारनेस प्रग्राम एन्ड रेलि बे हाबाफारिखौ लादों आरो बे हाबाफारिनि गेजेरजों जोंहा गोबां आलासिफोर जोंहा नुजाफैनो हादों जोंहा बिफानि जा गाहाय नेहाथारि दावा पेन्जर बिथाङाबो नुजाफैनो हादों अजय बिथाङाबो नुजाफैनो हादों आरो पूर्ब लाम' बिथांमोनहा नुजाफैनो हादों जोंनि SSBनि जा कमान्डिं अफिसार बिथाङाबो नुजाफैनो हादों आरो जोंहा दा BTRनि सासे MCLA लोगोसे जोंहा BTCनि गाहाय मावफुं सोद्रोमा बिनिनो पलिटिकेल सेक्रेटारि आथिखालनि UPPL दोलोनि गाहाय नेहाथारि माधव चन्द्र सेट्रि बिथाङाबो नुजाफैगोन आरो जों आसा खालामगोन बे गेवलां मेलनि गेजेरजों जोंहा गोबां बाथ्रा रायजोफोरनो जोंहा मिथिहोनांगौ दं होननानै जों सानदों आरो जों आसा खालामो दिनैहाय जोंनि बे हाथिसार ओनसोलाव गोबां ड्राग्सनि जे फालांगि खालामनाय ड्राग्स जे जानाय बे जानायफ्रा दिनै जोंनाव बांबोगासिनो दङ बेखौ होबथानांगौनि थाखाय जोंहा दिनैहाय मोनसे हाबाफारि जोंहा गोनांथि जागोन आरो जोङो बेखौनो मिजिं खालामदों जोंहा दिनै ससियेल चेन्जनि बाथ्रा होनदों ससियेल ट्रेन्सफरमेसननि बाथ्रा होननाय जादों दा बेफोर गासैबो बाथ्राफोरखौ लानानै जोंहा दिनै खामानि मावनांगौ दङ दिनैहाय जोङो सरकाराव थानानैबो सरकार खुंनानैबो जोङो बे हाबाफारिखौ निश्चय लानांगौ जागोन आरो जों मिजिं खालामगोन जाहाथे फैबाय थानाय समाव जोंहा बे ओनसोलाव जा जोंनि ड्राग्स फ्रि मोनसे ओनसोल बे हाबाफारिखौ निश्चय जोङो मोननो हागोन बेखौ जों मिजिं खालामनो हायो दिनैहाय नोंथांनि दोलो नङालासे गुबुन गुबुन दोलो आफादफोरखौहाय गुबुन गुबुन जायगायावबो दादगारिल' नङा आरो बे चिरां जिल्लायावनो गोबां बेफोरबायदिया दङ दा गुबुन गुबुन दोलोफोरखौबो नोंथांमोना मा खालामनो सानो जों दिनैहाय दिनै UPPL दोलोनि जानानै बा 12 नं चिरां दुवार ब्लक कमिटि UPPLनि जानानै जोंनि बे समष्टियाव थानाय गोबां माहारियारि आफादफोर गोबां समाजारि आफादफोर दा बिथांमोनखौ जोङो खावलायगोन दा बिथांमोनहाबो नैबे जोंनि ड्राग्सनि जे गोहोम जे जोंनि समाज बेरेखा जे हाबा बे हाबाफोरखौ जों होबथानांगौनि थाखाय गुबुन गुबुन आफादफ्राबो बेबायदि हाबाफारिखौ निश्चय लानांगौ दं होननानै आं सानदों आरो जोङो बेखौ दिनै नङा गाबोन जोङो लानानै समाजखौ सोलायहोनो हागोन बा समाजाव मोनसे सोलायनायनि जे नोजोर बे फैगोन होननानै जों मिजिं खालामो बे निसा बुस्थु बाहायनायजोंहाय न'खर बा फरायसाफोरनि बेलायावहाय माबायदि गोहोम गोग्लैयो बेखौहाय जोंथ' दिनै नुगासिनो दङ जे मोनसे न'खराव फरायसाफोर थायो बे फरायसाफ्रा जुदि निसा जायोबा बिनि गथ'नि बे फरायसानि ब्रेन बिनि फिउचार बिनि फरायनाय गासैबो डिस्ट्रय जायो आरो मोनसे न'खराव बिमा बिफाया जुदि जौ लोंग्रा जायोबा बे न'खरा सिलिंखार जायैनि खुनु मानि गैया आरो जों गोबां बेबादि बिदिन्थि जों नुगासिनो दङ सासे गथ'आ दिनैहाय बेबादि ड्राग्स जानानै गावनि न'खरनि बा बिमा बिफानि फैसाखौ खावनानै लांनानै ड्राग्स बायनानै जाहैनाय ड्राग्सजों बेबायदि गफबनाय गोबां बेबादि ड्राग्स लोंनानै लामा सामा उन्दुनानै थानाय आरो बिथांमोनखौ पुलिसाव हमनानै जेलसिम हरनाय बेबायदि गोबां जों बिदिन्थि नुयो आरो बेखायनो जोङो आसा खालामदों जाहाथे जोंनि बिमा बिफायाबो निश्चय सांग्रां जानांगोन जों समाजारि बिथिङावबो जोङो सांग्रां जानांगोन आरो फैबाय थानाय समाव जों बेबायदि हाबाफारिखौ जुदि लालांनो हायोबा जोङो समाजा एसेब्लाबो सोलायगोन बेखौ जों मिजिं खालामनो हायो जुवा तास गेलेनायनि बेलायाव दाथ' जों नुबाय थादों दिनैहाय मोनसे समाव जोङो गोबां बे जुवा फेग्रा मुवा बाहायनाय गोबां बेबादिखौ जोङो नुबाय थादोंमोन नाथाय जोङो नैबे आथिखालाव UPPL दोलोनि जे सरकार बे सरकाराव प्रमद बर' दैदेननाय बे सरकाराव दिनैहाय बेबादि माखासे हाबाफारिखौ जों खमायनायखौ नुदों आरो गैया जालांनायखौ जों नुदों आरो जों आसा खालामो फैबाय थानाय समाव बेबादि जोङो गैया खालामनो हागोन बेखौ जों मिजिं खालामनो हायो दिनैहाय जोङो नैबे जोंनि समाजनि सिङाव जा गुबुन गुबुन जायगायावहाय दिनै थिरखेला जे दाननाय जों बेखौबो नुबाय थादों आरो जोङो नुदों दिनैहाय बे थिरखेलानि गेजेरजों जोंहा सानसेयावनो 5,000 10,000 15,000 20,000 दानो होननानै जों खोनायो आरो दिनैहाय जों खोनादों मास मोनसेयावनो 5 लाख 10 लाख बेबायदि थैनायबो खोनादों मोननाया बहुद खम नाथाय बे न'खरा जुदि बेबायदि थिरखेलाखौ जुदि दानबाय थायोबा बे सुबुङा जुदि थिरखेलाखौ दानबाय थायोबा बिनि न'खरा निश्चय सिलिंखार जागोन जों बेखौ बुंनो हायो बन्द' खालामनो थाखाय मा खालामो दा बन्द' खालामनांगौनि थाखाय जा प्रसासन बिथिंनिफ्राय निश्चय नोजोर लानांगोन
आरो प्रसासन साइडनिफ्राय बै जायगायाव थांनानै बिनि सायाव होबथानायनि बेबस्थाखौ निसन लानांगोन आयेनारि बेबस्था लानांगोन आरो जुदि मानियाबा बिथांखौ हमनानै जेलसिम दैथायहरनायनि थांखियाबो निसय जानांगौ आं बेखौ मिजिं खालामो। थिरखिलानि बेलायाव बुंनो थाङोब्ला माखासे गामि ओनसोलाव जों दागोर ओनसोलाव नुनो मोनो सासे बुरैयाबो मैगं फाननानैहाय 100 रांनि मैगं फाननानैहाय बियो 100 रांनि थिर दाननायखौ नुनो मोनगासिनो दं आरो बे थिरखिला होग्राया माखासे गेदेर गोलावनि आखाइबो दङ बे बेलायाव मा बुंनो सानो? आं बेखौल' खावलायनो लुबैदों बे खोब दुखुनांथाव बाथ्रा जागोन बियो जे सासे गोरिब न'खरा गाव जुदि बेफार फालांगि खालामनानै जिखिनि मोननाय बे रांखौ दोनथुमनायनि बेबस्था लायालासेनो जुदि बै थिर दाननायाव जुदि बियो मुखुब जानानै थायोबा बे न'खरखौ आङो माब्लाबाबो गेरेमसा जागोन होनना आं साना। बेखायनो आङो खावलायगोन जाहाथे सोरबा बे जोंनि दैदेनगिरिफोरनि आखाइ दङबा बिथाङा निसय साननांगौ दङ आरो बिनिफ्राय गोजान जानांगौ दं होननानै आं सानो। जों मोनसे